गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। गाइस दायो जों एसे बेरायलाबायनो फैदों आरोना, टाइम पास। रुमाव थाबाय थादों बारा नै रुमावबो दावरावथारना, ओंखायनो एसे बेरायलाबायनो होननानै फैबाय जों दायो। जायगाफ्रा एसे मोजाङानो आरोना, माने हाजोआव थांगोन जों दा, हाजोआव बेरायनो नागिरदों दसे टाइम पास ओरैनो मा होनो आरो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअ खालामनाया बिराद गोबावसैमोन गाइस, दिनैसो एसे गोबावनि उनाव खेबसे बानायलायबाय। एसे टाइम पास बेरायलाबायनोसै, रुमाव थानो बानाय मोननाय एसे। जायगाफ्रा बिराद मोजां आरोना, आं इयाव फैनानै एसे आसाम टाइप मोनदों, बिराद मोजां नै जायगाफ्रा। नै लामायाबो जा हिट गाइस, बैयो मोजांथार माथो। बिराद हिट नुदों माथो जायगाखौ, बिराद हिटखा गाइस जायगाया। बेरायफै खेबसे। लामा गाइस, बे हाजो एकदम नै, बे हाजो गोजा आरोना, दंफां दं। एकदमबारे हादानाव फैनाय बायदिसो मोनफैलायलांबायलां, हाग्रा गेजेराव फैनाय बायदिसो। हनै लामाया फिसानो गारि फैगौ नै, फाग्लासो मोनाबाय गाइस, एसे मोनाबिलि जाहांबाय। एसे भिडिअ खालामलाबायनो होननानै फैबाय। बिराद हिट नुखायो गाइस बे जायगाखौ। वाह बैयो लाखा फैनानै नायफैबाय, हिटल' नुखायो गाइस। हाजोआवसो दंफैयो जों दायो, हाजो बेरायलाबायफैदों आरोना दसे टाइम पास ओरैनो थानो बानानै। ओमफ्रायो हरै थांबावनो सानदों जोङो, दसे बेरायहैबावनो। ओमफ्राय मा जायो नायनि र', बेसेबांसिम सहैयो। दा थान्दा बिराद बिन्दास आरोना, गुसु थान्दा हिटल'खा थाबायनो। गाइस नोंथांमोना जोबजासे नायला भिडिअखौ, माने मा होनो आरो, ओरैनो रुमाव थानो बाबाय, एसे बरिं मोनो आरोना रुमाव थाबाय थानो, एसे ओंखायनो बेरायलाबायनो फैदों, बार गुसु जानो। नाय गाइस, हाजो गोजा बियो थांग्रा लामासो गाइस, नै बियो ओरैजाय हनै बुन्दाफोर थांग्रा लामा गाइस। हाजो गाइस, हाजो। माने भिडिअ खालामनो मोननाया गोबावसैमोन नालाय गाइस, एसे ओंखायनो बेरायनानै भिडिअ खालामलाबायनो टाइम पास बानायलाबायफैबाय आरोना।